दिनै लास्ट नामा सार? लास्ट ना? दिनै जोबथा उथिदों जोङो। दिनै जोबथा? दिनै मानसिया। दिनै कमिटियाव गाखोदों माने ना? कमिटिया एखेबारे ज'नो खेबसे गाखोदों। गासिबो ज'? ट्रेन गाखोबाय। औ। दा नै ब्रेक डेन्स गाखोदों। बे लास्ट नामा गाखोनाया? बे लास्ट। बे लास्ट। राभा सारा माबा बुंगोन दिनैनि बे मेलाखौ फैनायाव लाबोनायाव माबाफोर उसुबिदा जादों नामा? पुना मेला बिदि सानथायावगान नोलोबारियाव बिदि गाखोनो मोनगोन होननानै देग्लाय गाखोनो नुबाय आरो गोबां रायजोफोराबो फैनानै गोजोनफैबाय रंजाफैबाय बिनि थाखाय बहुत ओमफ्राय आरो नेक्स्ट बोसोरनि थाखाय माबा मोनसे बुंनो सानबावगोन नामा? आरो फैगौ बोसोरावबो जों बेबायदि गाजा गोमजा रंजा बाजा बेबायदि मिना बाजारखौ मोननायखौ जों लुबैयो आरो ना? फिन माने फैगौ बोसोराव जों रंजाबावगोन आच्छा जों आसा फारियो ঠিক আছে बिदिबा जोङो फैगौ बोसोराखौ मोननो थाखाय গাখেনো বা গেলেনো মোনগोন होननानै आं मिजिंथिबावबाय সোনোৱাল দা কিবা এটা ক'ব নেকি আপোনালোক কমিটি হয় আজিতো হেগ নিশা নলবাৰী শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজা উদযাপন সমিতিৰ তৰফৰ পৰা সকলোকে ধন্যবাদ জনালো আগলৈ যাতে আমি অধিক ইয়াতকৈ ডাঙৰ ডাঙৰ খেল আমি মিনা বজাৰ এনেকৈ আনিব পাৰোঁ সকলো সহায় সহযোগিতা কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ মেলা বজাৰ আনোতে কিবা অসুবিধা কানেকশ্যন কৰোঁতে কিবা এটা অসুবিধা হৈছিলে নেকি অসুবিধা হৈছিলে বিভিন্ন মানুহে ধৰি লওক বাধা দিছিলে বিভিন্ন সমস্যাৰ কথা কৈছিলে কিন্তু আমি সকলো নেওচীয়া এবাৰ প্ৰথমবাৰলৈ বাবে আমাৰ 52তমত প্ৰথমবাৰৰ বাবে আমাৰ নলবাৰীত মিনা বজাৰ আমি আনিবলৈ সক্ষম হৈছে ন আনিতো বঢ়িয়া লাগিছে চবে ৰাইজে কমেণ্ট দিছে যে একদম বঢ়িয়া লাগিছে বোলে আৰে মাবু কোন নামা জাগাটো অকমান ঠেক হয় জাগা না জগাটো তাৰমানে অলপ ঠেক বুলি কিছুমান মাল খেলুৱৈসকলক আনি দিব পৰা নাই আচ্ছা थारमाने जायगाया एसे फिसा जानायनि थाखाय माखासे गेलेग्रा मुवाखौ लाबोनो हायाखै होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आच्छा ओरैजा मासे खोन्थाबावसै आङो एकदम आं गाखोनो हायालै नै सब गाखोनो नागिरबाय ओमफ्राय ओरैजा माखासे लाबावसै आङो लास्टनो ना लास्ट कमिटिया माने फ्रियाव गाखोनो मोनो कमिटि जाबा मोनोना आंनो अफार होदोंमोन खिन्थु आं गाखोला दै बुढ़िया ना थैंक यू बुढ़िया ना এটা নালাগে মুখ মানে যা যা বলি মারা দিয়েছে এনজয় কৰিছো দেই ও জানো না এনজয় কৰিছে ন বা ইনজয় খালামबाय ना এনজয়मेन्ट लास्टआव एनजय खालामबाय आंबो एसे बायदो ना औ दिनै जोब्बाय नालाय ना आच्छा दे औ फ्रियाव ना आच्छा नै मास्टार लाइनाव दङ दायो गासिबो लाइनाव दंजोबो जोंना फिसाजोआव गाखोदों माबायदि गाखोदों आलिया आने आलिनाबो गाखोबाय ट्रेन आलिमोना आने मोजां गाखोखाना ओंखारबाय बिथांमोनानो केनेका लागेले बु बुढ़िया লাগিছে ना मजा লাগিছে माबायदि मोनखो माबायदि मोनखो हा गाखोनायदों माबायदि मोनखो गाखोनानै मोजां मोनदोंना बुरिया आदा आने माब्रै गाखोना मोजां मोनदोंना मोजां आच्छा मोजां मोनथारदों गाखोनो मोजां नानि ओरैबायदि मोजां मोनो गथ'फ्रा इदियाव गाखोनो आंनियाथ' दिनैजों खेबथाम जाबाय सानथामावबो दैलि माने फैगासिनो दङ गाखोबाय थायो नै गेलेग्राफ्रा मोजांथार नालाय नुदों माबायदि एक्सरा आया आने बाबारे मासुर एसे खोन्थाजोबसै आंनो एसे बे जाबाय जोंनि जायगानिनो गासिबो नै बाजैखौ एसे खोन्थानोसै आं नोंसोर गाखोदिया नोंसोर गाखोआसै गाखोनो लुगैयाखै
गाखोआ मानो गाखोआखै लाजिदों लास्ट दिनै सालायनो नामा सानाव आङो गारि सालायो ओमफ्राय हराव आं पान बानायो ओरैबायदि बिजनेसा मोजां सानाव गारि सालायो हरावनो ओरैजाय नै मा होनो पान ओमफ्राय अबाफोर दखान दं नामा दखानाथ' आंना दा जेबो गैयामोन नैबे फुजा मेलायावल' दा फुजायावल' होयोना आदसा ठीक আছে बिजनेसखौ आं मोजां मोनदों